जों बेयाव धरना होनायनि जाहोनानो जाबाय बेयाव इथा फाथा जायोब्ला जोंहा बहुत फिउचारनि थाखाय प्रब्लेमानो मानो जाबाय होनबा नोंसोर मिथिखागौ जों ओरै खोलाहा बहुत प्रब्लेमजों सोलिनानै दङ माने जों ओरै बहुत माइनरिटि मानसिफोरजों सोलिनानै दं इथा फाथा जानाय माने जोंहा बहुत प्रब्लेम मैयासो साननै सानथाम आगोलावसो जोंनि बे खोलायावनो सासे जोंनि मानसि दाखालि आसाम गभर्नमेन्टनिफ्राय खेल महारन खालामनायाव जोंनि सासे बर' उन्दै सिख्ला गथ' 9 ना 8आव फरायनाय गथ'खौनो प्रबतसना खालामनानै बिसोरो लानानै थांदोंमोन किडनेप खालामनानै बेखौ जोंनि आख्रासुनि गथ'फ्रासो बेखौ रिकभार खालामना लानानै फैदों ओमफ्राय बाव बेखौ बानायोब्ला नायदो नों जोंना बाव इमान मामा जों बेखौ बोरै मा खालामगोन दा बेयावनो जुदि जों खालामब्ला जों बेखौनो नांगौबा बेलेगाव लांनानै बानायो बाव दाबानायथों आरो जों खामानि मावग्राफोर बायरानि कम्पानि मालिकआ बायरानि जों खोनादों बिलासिपारानिसो खोनादों जों खामानि मावग्राया बायरानि सोरबा होनना केरेलानि मावग्रा फैलाबायनाय बेखौनो जों अपसन खालामदों आरो जिल्ला खुंथायनोथ' दाखालिनो होदोंमोन डिसि सारनोबो होदोंमोन एडिसि मेडामनोबो होदोंमोन ओमफ्राय फरेस्ट सिटियावबो होदोंमन दा बिसोरो होनदोंमोन बेनो सिटि माबायाव होदोंमोन जोङो सार्कोल अफिसारावबो होदोंमोन ओमफ्राय बिसोरो इलेक्सननि थाखाय माबा होनदोंमोन दाथ' बिसोरो उइदाउट एनअसि माबायदि खामानि मावदों नोंथांमोन नायदों माबायदि खामानि मावगासिनो गामिनि रायजो राजाजों बिसोर खुनु कनसाल्ट गैया ओमफ्राय बिसोरो मा खालामदों गामिनि गावबुराफोरनि सहि लादों होननानै डुप्लिकेट सहि खालामदों गामिनि गावबुराया सहि होआखै बिसोरनो बेखौनो बिसोर जुदि जर जबरदस्ति खालामोब्ला जों बेखौ बिसोरनो 7 दिन समय होबाय 7 दिन समायाव जुदि बिसोर बेखौ बोखांनानै लाङाब्ला जों बेखौ 7 गामिनि मानसिफोरजों रायजो राजा ज' लानानै नोंसिनि मिडियाखौ लानानै जों बेखौ माबा मोनसे बेबस्था खालामगोन जों बेखौ बुखुजोबगोन रायजोनि मानसि लानानै जों 7 गामिनि मानसि आरो नोंसिनि मिडियानि मानसि लानानै जों बेखौ बोखांगोन माने गोबां खथि जानाय आरो खथिया बोरै जागोनबा फारसेनिफ्राय बेथ' गोजाननि मानसिसो खामानि मावफैगोन जोंनि मानसियाथ' खामानि मावनाय नङा फारसेथिं आबादनिफ्राय दैनि प्रब्लेम जागोन ओमफ्राय प्रदुसननि प्रब्लेम जागोन प्लास मानसिनि थांलाय फैलाय बेबो प्रब्लेम जागोन आरो बेबायदि मावफैग्रा मानसिखौथ' आं बे मथे बारा मोजां मोनखाया आङो बिसिना कारेक्टारा जोंनिजों बनिया मानो होनबा जोंनि ओरै जेनेबा धुबुरी डिस्ट्रिक्टनि मानसिजों केरेलानि मानसि मावफैयोबा बा बिहारनि मानसियानो मावफैगोन जिहेथु जोंनि कारेक्टारजों सोलिनाय नङा गावसोरनि गोसो बायदिसो बानायगोन आरो दिनै बन मोनसे लाइ मोनसे दंफां लाइफांबो थानाय नङा गाबोननो ओंखाम ओंख्रि संनो नङा बन लायगोन बिसोरो जोंनाव बागानाव हाबहैगोन आरो ओरै जोंनि माखासे समाज जेनेबा आइजोफोरखौनो होन आजिखालिथ' बाहेरा मानसिया गोबां लांनाय खोनायो बेबादि आरो फारसेथिं ओरै जोंथिं मोसौ सिखाव अमा सिखाव जालागासिनो थायो मोसौबो लायनो थाङो हरमानि नेबाय थानांगौ जोङो बोरमाबो लाङो लामा मानि बेफोर प्रब्लेमा बांसिन जागोन आरो खाथि खालानि दैफोराबो रानगोन ओमफ्राय ओरै प्रदुसनाबो बिदुङाबो बांसिन जागोन जोंनि माबाया जायखिजाया मिथिंगाया एसेबाबो खथि जागोन आरो आं बेखौ बुंनानै दोनथ'बाय जों बेखौ बानायहोआ आरो बानायनायाथ' बानायहोखाया जोङो 7 दिन समय होबाय 7 दिन समय होनायाव जोङो थिखांना लाङाबा बा सरकारि माबाफ्राबो संस्थानफोराबो माबाना लाङाबा उथाय होआबा जों 10-12था गामि लानानै जों बे माबाखौनो जों माबागोन आरो उथायफैगोन उथायनायाव जाहाथे सरकारि मानसिफ्रा जोंखौ दायनिगिरि खालामनो मोना जों बेखौ बिथाङा बे हाया जादों माबानि सिलगारा धुबुरी डिस्ट्रिक्ट गैया आरो बिसोरना सिलगारा पस्ट अफिस ओमफ्राय कमल बर्मननि हायाव बिथांनि हाया 12 बिगासो दङ ओमफ्राय माखासे खास ओरैनो दखल खालामखाबाय आरो हाया क'क्राझार जिल्लायाव गैया धुबुरी जिल्लायाव गोलैयो हा मालिकआ आरो हाया क'क्राझाराव गोलैयो निस्सय औ मालिकआ धुबुरीनि औ